खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौराङा हेलेना दैमारी बिथांनि जों सावस्रिनि मोनसे खौरां होनो नागिरदों आरो बे समावनो बड'लेण्ड खौरांजों फोनांजाबावदों हेलेना दैमारीनि असे बिनानाव सीमा दैमारी। सीमा दैमारी नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड खौराङाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनिसिम। आजा नोंथांबो जों गिबियावनो मोनथिनो लानो नागिरगोन जे हेलेना दैमारीनि जितु इलेक्ट्रिक शक जानाय जाथाया माबोला जानाय? मैया बेलासिनि 2 रिंगा बाजियाव इनभार्टारजों शक जादोंमोन आरो बे समावनो खामानि मावग्रा सुइपारा नुफैनानै जों बेखौ हासिबजों बुख्लाना होनाय जादों। आच्छा बेनि उनावहाय बुख्लाखांनायनि उनाव हेलेना दैमारीखौ बबेयाव लांनाय जानाय? नेम केयार देहा फाहामसालियाव बेखौ लांनाय जादोंमोन। आच्छा आथिखालावथ' कभिड सोलिगासिनो दङ, अब्ला कभिड सोलिनाय समाव जे हेलेना दैमारीखौ डाइरेक्ट एन्ट्रि होनाय जानाय ना जायाखै, ना माबाफोर टेस्ट खालामनो गोनां जानाय? बेखौ डाइरेक्ट एन्ट्रि होआखै, बेखौ टेस्ट खालामखांनायनि उनाव 20-30 मिनिट्सनि उनाव रिपर्ट मोननानैसो नेगेटिभ मोननानैसो बेखौ फाहामनाय जादों। आच्छा बेनि उनावहाय जेब्ला हेलेना दैमारीखौ एन्ट्रि हस्पिटेलाइज खालामखांनायनि उनाव डक्टरफोरा माबाफोर माने मोनसे इमारजेन्सि होननानै माबाफोर फोरमायदोंमोन नामा? बिदि जेबो फोरमायनाय जायाखैमोन। माने हेलेना दैमारी बिथाङा माने हामगोन होननानै बुंदोंमोन नामा बिथां? औ, आखाइ मोनसेखौ जिथिंजाय सर्ट जादोंमोन बेखौ बांद्राय खामानि होआखै बुंदोंमोन, नाथाय मैया हरसे लाखिनानै बिनि आखाइया दा मोजाङै फैबाय, दा लर सरबो खालामनो हाबाय, सोमावनोबो हाबाय। आच्छा बेनिफ्राय बेयो हरसे बारलांबाय, बेनि उनावहाय हेलेना दैमारीखौ माबोला रिलिज खालामनाय जानाय? दिनै बेलासिनि 3 रिंगा बाजिसोआव बेखौ डिसचार्ज खालामनाय जादों। आच्छा बेनि उनाव डक्टरफोरा माबाफोर एडभाइस हरदों नामा बिथांखौ, जेनेबा माबा मोनसे खालामनो नाङा माखौबा मावनो नाङा बेबायदिहाय? जेबो बिदि एडभाइस हरनाय जायाखै, जास्ट रेस्ट लानो होदों। नोंथाङा जे असे बिनानाव हिसाबै नोंथाङा हेलेना दैमारीजों थाफायोमोन नामा? आं बेजों लोगोआव गैयामोन, लोगोआव आरो बेजों न'आव रावबो गैयामोन, आबैमोनबो गैफायामोन, जों हारसिंसो दङमोन। हेलेना दैमारीया बबेयाव थायोमोन आसलते? बे बिरुबारि आबैमोननि न'आव। दा नैबे समाव हेलेना दैमारी बिथांनि सावस्रिया माबे अबस्थायाव दं नोंथाङा फोरमायगोन? दा बियो मोजाङावनो फैबाय। ओंखाम जानो हानाय जागोन ना जायाखै? औ, हाबाय। आं दानि बावैसो फनबो रायलायखांबाय, रायलायनो हानायबो जाबाय। दा हेलेना दैमारीया गुवाहाटीयाव मा खालामो ओरैनो? MSW फरायगासिनो दङ। माबे इयाराव? लास्ट इयार नेरिमाव लागासिनो दायो बियो। जों गोजोननाय मोनबाय, जोङो गसाइखौबो जोङो साबायखर जासिबाय, हेलेना दैमारी बिथांनि सावस्रिया मोजां अबस्था फारसे फैफिनबाय, बेनि थाखाय जोङो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौबो जों साबायखर होनांगोन, बिथांमोनाबो प्रे खालामनायनि थाखाय। आजा नोंथांखौ जों साबायखर जासिबाय, नोंथाङा हेलेना दैमारी बिथांनि सोमोन्दै माखासे खोथाखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननो फोरमायना होनायनि थाखाय। आंबो रोजा रोजा साबायखर बावो गासै रायजो राजा नोंथांमोनखौनो आरज गाबनायनि थाखाय, आरो आं आसा खालामबावो आरोबाव आरज गाबबावगोन होननानै, थाबैनो बिनि देहाया मोजाङैनो आरो साबसिन हामसिन जागोन होननानै आंबो मिजिंथियो। अब्ला सीमा दैमारी नोंथां, जोङो साबायखर जासिनायजों नोंथांनिफ्राय जों बिदाय लाबाय, गोजोन्थों। गोजोन्थों।